जों नोंथांमोननि गेजेरजों बे उदालगुरि समस्तिनि गासै रायजो राजाफोरखौ आं खुलुमनाय बावग्रोबाय लोगोसे साबायखरबो होदों जे थांनाय काउन्सिलनि बिसायख'थियाव बिथांमोना आंनो भट होनो देरहाबाय डेपुटि चिफ बिबान मोननो थाखाय खाबु होबाय दा बेबायदि खाबु थानाय सत्त्वेও दिनै मानो नैबे माबानि बिधान सभानि बिसायख'थियाव बाहागो लाखो बेखौ रायजोफ्रा हयथ' बहुतानो सोरबाया मोजां मोनदों सोरबाया गाज्रिबो मोनदों आं बेक्ति हिसाबै मोनसे बिबानाव थानायखाय बिसायख'थियाव गेलेनायखौ बारा गोसो खालामाखैमोन लुगैयाखैमोनबो खिन्थु इउपिपिएल पार्टिनिफ्राय बेखौनो लुगैबाय जे एबार जिखुनु प्रकारेबाबो उदालगुरि समस्तिखौ देरहाथारनांगौ इउपिपिएलआ दा इउपिपिएलनि तरफनिफ्राय देरहाथारनो हाथावना बेबायदि बिजाथि नागिरनानै मोनथारियाव लास्टआव आंखौनो नारसिनबाय आरो बेबायदि हिसाबै दिनै गेलेनो गोनां जाबाय मानोना जों बे समस्तिखौ लस खालामनो हाया खोमानो हाया देरहाथारनांगोन जिहेतु जोंनि जायजों अपोजिसन पार्टियाव MLA दं बर्तमान जाय इलेक्सन गेलेगोन BPF-निफ्राय बिथाङा बहुत बोसोर MLA जाबाय मन्त्रिबो जाबाय बेबायदि गोहोगोरा बोलोगोरा थाखा फैसा गोबां दं मानसिबो दं फिल्डआव बिथाङा गोबां खामानि मावबाय बेनिखायनो बिथांनि प्रति सापर्टआ जथेस्थ दं आरो बेनिखायनो बिथांखौ फेजेननाया इसेबां इजि नङा गोरलै नङा बेनिखायनो बहुत पार्टि नागिरनानै बिथांखौ फेजेननो हाथावना बिदि पार्टि नुथारिखाय लास्टआव दिनै पार्टिनिफ्राय आंखौ गेलेनो होबाय आरो बेनिखायनो पार्टिखौ साबायखर होदों बेनिफ्राय रायजोफोरखौ बेखायनो आं बेखौनो खावलायनो ओंखारदों जे जों इतिमध्य काउन्सिलनि निर्बाचनाव जोंनि दुलाराय बिटिआर ओनसोलाव मोनसे परिबर्तन लाबोनो थाखाय मोनसे गोग्गो गोथार सरकार लाबोनो थाखाय मोनसे जौगानायनि थाखाय खामानि मावग्रा बायदि सरकार लाबोनो थाखाय नोंथांमोना जों जिहेतु हेफाजाब होबाय आरो एबारबो जों बेबायदि परिबेखनो लुगैदों आरो बेनि थाखाय खामानि मावनो ओंखारदों जे जों काउन्सिलखौ सिंगल पार्टि हिसाबै सासन खालामनो हायाखिसै न' डाउट खिन्थु जों BJP GSP आरो UPPL ज' मोनथाम पार्टिजों ज' जानो सरकार सालायदों आरो बेनिखायनो जोंहा गोबां इस्यु दं जेरै थांनाय 2020नि 27 जानुवारि जानाय जि बिटिआर सुक्ति बिनि गासैबो दफाफोरखौ इमप्लिमेन्ट खालामनायनि बाथ्रा थाबाय ओनसोलनि जौगानायनि बाथ्रा थाबाय आरो जोंनि बर'लेण्डनि सिमा बांहोनायनि बाथ्रा थाबाय बे गासैबो जेंनाफोरखौ बोस्रांहोनायनि थाखाय नैबे समस्तियाव जों BJPजों बुजा-बुजियाव सरकार दानायजों लोगोसे उदालगुरि समस्तियावबो जोंनि बिजाथि देरहाथारनायनि बाथ्रा थाबाय आरो बेखौ सिन्था खालामनानै दिनै जोंनि इउपिपिएल पार्टिनिफ्राय आंखौ बिजाथि होबाय आरो आं आसा खालामदों रायजोफ्रा बे गासैबो थांखिखौ जाफुंनो थाखाय आंखौ मदद आरो हेफाजाब खालामगोन आं दिनै खावलायदों नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जे उदालगुरि समस्तिनि गासैबो रायजो राजाफ्रा बे गुबुन गुबुन जाति जनगोष्ठी गासैबो ज' जानो जाहाथे इउपिपिएलखौ देरहाहोयो आंखौ मदद होयो आं बेखौनो खावलायदों थांनाय बिसायख'थियाव जिबायदि हेफाजाब खालामबाय बिनि थाखाय बिथांमोनखौ साबायखर होनायजों लोगोसे एबार बिसायख'थियावबो जे नोंथांमोना साफ्रोमाबो गासैबो जाति जनगोष्ठीनि सुबुंफ्रा जाहाथे इउपिपिएलनि बिजाथि हिसाबै आंखौ मदद आरो हेफाजाब खालामनानै देरहाहोयो जाहाथे जों ओनसोलनि हादोरनि बिभिन्न खामानि मावनायनि सुबिदा जाहाथे मोनो बेनि थाखाय नोंथांमोना जाहाथे आंखौ हेफाजाब खालामो बेखौनो खावलायबाय बिथाङा बेखौ बुंगोन खारन बिथाङा थाखा फैसा दं मार्शेल पावार दं मेन पावार दं आरो गोबां बोसोर बिथाङा सासन खालामबाय बेबायदि हिसाबै बिथाङा बे बाथ्राखौ बुंगोन आरो बेखौ जों बाजाया खिन्थु इंलिसाव मोनसे बाथ्रा दं डार्क हर्स होननाय डार्क हर्स माने जायखौ बे बादायलायनायफ्राव नोजोरखौनो होआ रावबो खिन्थु बिदि डार्क हर्सफोरसो मालाबा माने गोबां समावनो गासैखौबो माने सेरफायलायनानै देरहाहोनाय बे बाथ्रा दिनै आंबो गावखौनो डार्क हर्स होनना सानो रावनिबो नोजोराव गोलैयै बायदि मोनसे बिजाथि खिन्थु जों रायजो राजाफोर दं जाहा थाखा फैसा गैया जानांगौ मार्शेल पावार गैया जानांगौ खिन्थु पाब्लिक दं आरो जों जि थांखियानो नोजोर खालामनानै दा BTCआव खामानि मावदों रायजोफ्राबो गोजोनदों जों सोलायनायनि जिखिनि खामानि मावनो होननानै खोथा होदों बे खामानिखौ जों स्टार्ट खालामबाय आरो दिनै रायजोफ्रा बे सोलायनायनि बाथ्राखौ नुदों आरो जोंनि बिटिआर सुक्तिनि जिफोर बाथ्राफोर दंमोन बेखौ मावफुंनायखौ रायजोफ्रा लुगैदों आरो दिनै जों बेखौ मावफुंनाय स्टार्ट खालामबाय आरो बेखौ मावलांगोन आरो बे गासैबो थांखिखौ लानानैनो रायजोफ्रा निस्सय जोंखौ मदद खालामगोन
बेनिखाय बिथाङा बुंनायाव आं बाजाया बिथाङा बुंथों बिथाङा नाजाथों जों बिथाङा गावनि खामानिखौ मावगोन जों जोंनि खामानिखौ मावलांबाय थागोन लास्टआव नायगोन रिजाल्टआ मा जायो आंहा फोथायनो दा रायजोफोरनि सिगाङाव रायजोफोरनि सायाव जे दिनै इउ पि पि एलआनो बृहत्तर स्वार्थनि खोथा लानो खामानि मावनो जिहेतु ओंखारदों बेनिखाय रायजोफ्रा इउ पि पि एलखौनो देरहाहोगोन डेपुटि चिफ जाबाबो MLA गेलेनाया हेंथा गैया कनस्टिटिउसननि बे पारमिसनखा नियम दा देरहाखांनोब्ला जेनेबा आं बायचान्स MLA खौ देरहाबायनो आरो देरहानाया बे खारनांगौ देरहाखांनायनि उनाव आं डिसिसन लानो हागोन डेपुटि चिफआनो थाबाय थागोन ना MLA थागोन आरो बे बेलायाव आं रायजोनि बे परामर्श लागोन जिहेतु रायजोफ्रा आंखौ देरहाहोदों बेनिखायनो रायजोफ्रा बबेयाव थाजानो लुगैयो बेनि सोमोन्दै कमेन्टखौ आं रायजोनिफ्रायबो लागोन बेनिखाय रायजोफ्रा आं बेखौनो खावलायदों रायजोफोरखौ जाहाथे गिनांगौ बाजानांगौबो गैया नार्भास जानांगौ गैया डेपुटि हिसाबै दायित्व दंखायो आरो देरहायोब्ला MLA हिसाबै थागोन हयथ' MLA निफ्राय बांसिन मोजां पजिसन मोननो हायो नामा जाय पजिसनखौ मोनोबा रायजोफोरखौ बांसिनै सेवा खालामनो हागोन रायजोनि थाखाय बांसिन खामानि मावनो हागोन बे गासैबो बाथ्राखौ नायनानै लास्टआव डिसिसन लागोन आरो बे डिसिसन लानायनि सिगांनो रायजोफोरनिफ्राय आं कमेन्टखौ नागिरगोन जों नुदों माने इउ पि पि एल आरो BJP जि माने मोनसे मार्च आप जादों बेहाय माने लोगोआरि गेलेनाय दा बेहाय बुंदों माने इउ पि पि एल निफ्राय 7 MLA BJP लिडारशिपजों सावरायनायाव बिथांमोननिफ्राय एसेनोसो होदों जे सिगाङाव BJP आरो DPF थानाय समाव जिबायदि सुबिदाखौ होदों दिनै इउ पि पि एल आरो BJP गोरोबलायनानै जि सरकार दागोन स्टेटआव बेवहायबो बे एखे सुबिदाखौ लाखिगोन बेनिखायनो बेबायदि सुबिदानिफ्राय इउ पि पि एलखौ बनसित खालामनाय जानाय नङा बे एसुरेन्सखौ जों होदों आरो बे एसुरेन्सलानो नङा बे थारैनो महराव मोनगोन आं बेखौ फोथायनाय दं खारन BJPनि जि नेतृत्व जि दैदेनगिरि बिथांमोना खोथाफोरखौ लाखिलाफानो थायाखै जि खोथा होदों बेखौ मावफुंदों आरो बेनिखायनो एबारबो बिथांमोना मावफुंगोन इउ पि पि एल हिसाबै 8टा समस्तियाव जोंहा बिजाथि थागोन आरो आंहा फोथायनाय दं 8टानि 8टा समस्तियावबो जों देरहागोन आरो BJPनि थाखाय जों BTR ओनसोलाव 4 समस्तियाव हगारदों बे 4 समस्तियाव BJP देरहागोन बेबायदि हिसाबै एबारनि बिसायख'थियाव हयथ' BPFआ BTR ओनसोलनिफ्राय गोमालांनो हागौ बे सम्भाबनाखौ जों रोखा नुयो